ओंखाम गोरलैनि माइ सौदों नै जोंना माइ सौग्राफ्रा होबाय आसोलफ्रा बोलो गोरा गोरा खाथार हेल' स्नाफोर गुड मर्निं फुंबिलिनि मोननैसिम खुलुमनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ आरो आं बैसो दोना मोजां दङ दिनै फुंजानि नोंथांमोनखौ आं मोनसे गोदान भिडिअ आरो खनसेबो होलायबाय बिदिब्ला नोंथांमोना दिनै ब्लगखौ नायलांबाय थादो आं दिनै मामा शेयार खालामनो हायो नोंथांमोननो एसे शेयार खालामनानैसैलाय स्नाफोर दिनै एसे बाजार खरस लायनो थांसैलाय जोंना ओंखाम गोरलै नालाय गाबोननिफ्राय दा दिनै एसे खरसा नांबावगौ दा दिनै बाजाराव थांसैलाय दतमा बाजार थांसैलाय जोंहा दतमा बाजार दतमा बाजार फुंजानि खमलाल'थार नामा ओथिंसो थाङो दाउ बाजारा दाउथ' नांला होमबालाय बेसेबां नांबावगौमोन नों नायखाबाय दा नोङो सयथा नांबावगौमोन नालाय ओमफ्राय बै गोरलैयाथ' गोरलै गाबोन मानि नामा ओमफ्राय माबाया दङ गां गोनाङासो माबादों सिगां बनसो लांबावदोंनो खालिथ' गैया सिखारादां गोजांनायखाय दतमा हाथाय दतमा बाजार बियो नै फुं नालाय खालिथ' दाहायसो थिग जागोन बबेथिं मा फानोथाय आंथ' बिराद गोबाव जाबाय दतमा हाथायाव फैयैया ओरैबायदि गोबाव जाबाय बोसोरनैयानो जाबाय दांहाय फैयैया नै बेथिंबा मा फानोमोनथाय दा फानबासो मिथिसिगोन बिथिं मा फानो हावरे मा फानो फुरा गिदिंलाबायनांसिगोन दा दाउ बाजारखौनो नुवासै बिदियाव नङामोन नैबायदियाव बायदि बिसोराव बायदि मोनलाबायदोंमोन आवगोल फारौआ बे लकेल फारौ फानफैग्रा गामिनिफ्राय लाबोनानै फिसा लाबोनानै नै बिथिंजायसो दाउ फारौ बाजारा माने जोंहा दाउथ' नांला दिनै फारौ नांगौ आरोखि लकेल फारौ नेनोसै एसे दा नै बिथिं एसे खरसा लानोसै आलु पियाज सामब्राम लानोसै बिथिं गासिबो नै बेबायदि मैगं मैला फानग्रा गोजा आरोखि बिथिंजाय हरै बिथिंजाय दोस्राव हि फानो थिंख्ला बिथिं अमा बेदर जोबलाय अमा बाजार लाफा दोलोजों ना मावाजों संसै नै खारलायलायनाय ना मावा नै न'नि गोथाव जानोसै लाफा दोलो ना मावा नै गोथाव नुखाबाय अमा खोमा हांदों नै अमा खोमा ओमफ्राय जानायनि आइटेमानो आलोगथार अमा बिबु बिला एवनाय दा नै जोंनि खाथियाव आबै सासे थैदों नालाय आबै बुरिनो ओमफ्राय बेखौ नायनो फैनानै जोङो थैनायखौ एसे ओंखाम दै दौहरनोसै दाख्लि गोथाङावबो एसे दौफैखांखाबाय आङो दै हिरि ओमफ्राय दा दिनै नै थैनानै थाखोमाबाय मोनायाव माने आबैया रायज्लायनोबो रोंला माला उन्दुनानैल' थाबाय थाखासैमोन आरोखि जालाबो लोंलाबो ओरैनो जिउल'सोमोन ओमफ्राय दा दिनै हराव थैखोमानानै थाबाय आरो माथो खालामबावनो बुरिबायबो बेसारा बिराद खस्थ'बो मोनबाय मेगनाबो एसे गोरानिफ्रायनो नुखायाखैमोन ओमफ्राय दा गावनि बिमाखौ बानांगौने नोंखौ मैखौ होनदां
बाननाया फिसालाफोर फिसौलाफोर बानो बे बाननाया बाखि जायोबा बानफागोन माइनि खामानि जोंना जालायबाय नै माइ रोगानाय दिनै लास्ट ओरैबो रोगाखांबाय दिनै रावनावबो बाग गैथ'वा नालाय ओंखायनो खामानियाव अरदों खामानि मावदों न'आव माइ थिखोदों माइ सोदों दुलिनै सोखांबाय नैबेनि बुरजाखौ नैबेनिखौ सोदों दा बस्था बस्था सोना दोनसै ओंखाम गोरलैनि माइ सौदों नै जोंना माइ सौग्राफ्रा होबाय आसोलफ्रा बोलो गोरा गोरा खाथार ओंखाम गोरलैनि दा उफाय गैयाना नोङो जोंना ओंखाम गोरलैया बिदि माइबा गेलेदोंना आयौ जाया जिरायनानै केमेरामेना सौखांबायबो नै माइया माइरं जाबाय आदा थिंल' खरथामल' सौखादों एसेल'खामोन थिंसेल'खामोन ओमफ्राय आदा थिं ओंखारबाय गुन्दैयानो आदा थिं नै जाथ'लायबाय